हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो ओमफ्राय दिनैथ' दुर्गा फुजायानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दुर्गा फुजानि दसे ओरैनो गथ' गथायखौ बेरायस्रां आरिस्रां खालामनो होननानै ओंखारबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै अखा एसे जेलावनायावनो थांखानानै फैनोसै ओरै होननानै ओमफ्राय जायगायाबो गोजानथार जायो लोगोफोर एकदम रुपहियावसो नालाय जोंनि सालबारिनिफ्राय एसे गोजान साबानो जायो ओमफ्राय ओंखारनायावनो मोनालाय लांबायसो नै बिजावजालि माखाबो गासिबो थांगोन आरो जोंहा न'खरैनो थांनो नागिरदों फुजायाव ओमफ्राय दसे ओरैनो गथ' गथायफोरखौ बेरायस्रांनानै लाबोनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय नै ओंखारसाबबाय आरो ओंखारसाबबाय लोगोफोर जाबा दाजा एकदमबारे ड्रेसफोरानो खामानि गैया दाम खमनि गोजासो जाहैबाय दाम खमनि गोजा लोगोफोर ड्रेसआनो नै जाब्बा जुब्बा बुरि मानसि जायो ओंखारनाया जाबाय थांनोसै दायो माबा चार्जिं गारिजोंनो थांनो नागिरदों आरो खोमसिलायलांबाय दायो फैद' थुदो आदायालाय आदाया नायान हो मबाइल नायबाय थाबाय बिदि फुजायाव थांनायानो अखाया हायाबा जागौमोनहाय नाबा मा गाबुं बुं फुजायाव थांनायानो मोनफैबायानो लोगोफोर जोङो दायो ओमफ्राय जि मानसि जाखादो आरो बोथोर एसे होनायावनो जि बायसा मानसि आरो नाय हमजालाया फिसालायाबो मा रसैबोथार मन्दिराव खुलुमग्रोनोसै होननानै मन्दिरखौ डाइरेक्ट जों ओंखारबोबाय आरो ओमफ्राय मन्दिराबो जि मोजांहाय लोगोफोर एकदमबारे जि मानसि आरो ओमफ्राय जों खुलुमनो होनना रेडि जाबायमोन आरो गेटआवनो दंथ'यो आरो जोङो हाबनोनो मोनाखै बेसेबा मानसि लाइन जालायनाय ओमफ्राय आङो दसे भिडिअ लानो होननानै लाबाय आरो ओमफ्राय एकदमबारे बेसेबा हाबनो मोना दा बिदि बारस'नो मोना खोमा मोनोबा जिबायदि मानसि लाइन जालायनाय सर माला मोनहैगोनहाय माला मोनहैगोन एसे नारलायलायनाय जिबायदि मानसि एकदम माला मोनहैगोन जों लास्टावसो दं आरो दायो नै खुलुमखांनानै फैबाय लोगोफोर नारा नाथार आरो एकदम जर जबस्ति खुलुमबोबाय आरो ओमफ्राय नै गन्थङाव माबा फथायाबो नांलायबाय आंना ओमफ्राय सेल्फि लानो होननानै ओंखारबोबाय जोंनियाव मानसिफोरा सेल्फि लागासिनो नालाय फट' आरि लागासिनो दं नालाय आंहाबो साइज गैयाबाबो बुथेथेनो भिडिअ लानो माबा फट' लानो होननानै ओंखारबोबाय आरो जोङो ओमफ्राय नै बाबुजों आंजों लाग्रोबाय ओमफ्राय बिजावजालिखौबो थाफानो आरो बाबुमोनखौबो थाफानो लेंहरबाय आरो ओमफ्राय जोङो दायो सेल्फि टेल्फि लाखांनानै नै दा इयाव माने नै ओजोंहाय खिसिरि रानबाय दं आरो ओमफ्राय खिसिरि जानोसै ओमफ्राय गथ' माखा जाबाय आं जायासै आरो बाबु फिसायाबो एसे डिस्टार्ब खालामबाय थायो नालाय इसोरखौल' जाहोनानै लाबोनायसै आरो ओमफ्राय जि इयावबो मानसिफोरा थफबलायनाय आरो लाइन लालायनाय बिराद मानसि जादोंहाय लोगोफोर बोथोर दसे होनायावनो जि बायसा ना मावा जावरिनाय ना फिथिख्रिफोर जावरिनाय बायदि जावरिजोबनाय बायदि फैथारदोंहाय लोगोफोर बेसेबा मानसि आं सानाखैमोन बिदि अखा हानायखाय मानसि जानाय नङा होननासो भाबिदोंमोन ओमफ्राय नै गथ' गथायनि बाथ्रा आरो सोरनोबा पिस्तल नांगौ सोरनोबा बेलुन नांगौ सोरनोबा बिदिनो माबा माबि आरो लोगोफोर गथ'नि बिमासो नालाय बिदिनो आरो गथ'नि गेलेग्रा माग्रा बायनानैनो जि हय आरो ओमफ्राय बेग नायदोंमोन आङो बेगखौ गांसे लानो होननानै ओमफ्राय बेगखौनो पसन्द जायासै आङो ओमफ्राय नै ओरैजाय फैफिनबाय आरो एबार फिसालाफोरनि गावनाय पिस्तलनो सोरनोबा बिजावजालिनि फिसालाया उन्दैया जोंहा पिस्तल बायनो होननानै आरो इयावनो नै लाइट जोंग्राखौनो बायसाबना होनायसै आरो गथ' मानसिनिलाय बांद्राय मानोथो गिदिर होनो होननानै
ओमफ्राय आखायाव हमथावथाव बुस्थु नागिरनानै होबाय आरो बलखौनो होसाबबाय। ओमफ्राय फिसालाया एकदम बेखौनो बलखौनो जानो आरो जाग्रा बायसासो मोनलायलांबाय खोमा। ओमफ्राय खुगायाव सोनानै लाबाय। ओमफ्राय बिजावजालिजों बिबोनांजों जोंहा आसान सना बायनो होननानै नै दखान गंसेयाव नायबाय थाबाय आरो खेला गेलेनोसै एबार नै 10 थाखा होनायनि गेलेनायबाय आरो खनसे गेलेबावदो लाखि नायनांगौ ना मोनो ना मोना बारा नांनो। ओमफ्राय नै हटेलाव हाबफैबाय आरो लोगोफोर जानाय लोंनाय उखैबायबो गिदिंबायबो नालाय उखैनाय मोनबाय। ओमफ्राय गथ'फोराबो जि जानो गाबखाबाय थानायखाय जानो हाबफैबाय आरो जियावबो जायगायानो जेराव थाङो इयावनो जायगा गैया लोगोफोर एकदमबारे खालि गैया आरो सब मानसियानो फरटेखा। ओमफ्राय नैयावसो सोबाय आरो जोंखौ लोगोफोर एकदमबारे जायगा गैया नालाय बेयावबो इयावनो जिरायदो होननानै बुंनायखाय जोङो जिरायबाय आरो गासिबो जमानो। ओमफ्राय दा गथ'फोरा मा जागोन मा मागोन एकदमबारे स्पिस आरो जनोबो जायगायानो थोस्लाबा। ओमफ्राय नै इखौ होफैबाय आरो अबाव माबा लिसार नायनानै जानाय आरो। ओमफ्राय नै मिथाइफोरा एकदमबारे जागासिनो आरो मानसिफोरा जानाय फागो जाबाय दं। ओमफ्राय जोंहा मोनजाथ'वाखैनो लोगोफोर एकदम नेनानै जि हय जाबाय आरो फिसालाफोरा एकदम खुदै गबाय एवनायखौ नुनानै खुदैयानो थानो हाला होननानै अथर्ज जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय जोङो दायो नै जगासिनो आरो दाबो मोनजायाखैनो। ओमफ्राय माला मोनजागोन फिसालाफोरा दावराव जाबाय थाबाय आरो इसोरनि खुगायाथ' आरो लुगैनायासो बांसिन नङा होमबा फुजाफोराव। ओमफ्राय लाबगौ आरो लाबसिगोन दा नै नानि मोना एकदमबारे होंगो दोंगो गावसोरनो रानदो गावसोरनो हौवाफोर रानग्रायानो गैया गावसोरनो एकदमबारे थांहां फैहां बिरलायनाय रानदो आरो लोगोफोर एकदमबारे जि साइस आरो बिनानाव मोनाबो। ओमफ्राय होंगो दोंगो रानबाय थाबाय आरो ओमफ्राय दा जोङो मोनजागोन नायगिरना लाबोबाय आरो लाबोनानै ओमफ्राय जोङो दायो इयाव गथ' गथाय जमा जिरायबाय आरो जों जायगा खस्थ'बाबो जनानै जालांथारनोसै ओरै होननानै। ओमफ्राय नै नानिया होफैबाय जानाय लोंनायखौ। ओमफ्राय जोङो माबा दाउदैनि चावमिनसो जाबाय लोगोफोर दाउदैनि चावमिनसो आरो। ओमफ्राय बेदरनि जानो नागिरदोंमोन बेदरनि जायासै आरो। ओमफ्राय नै आंबो इयावनो जनानै जाफाबाय आरो। ओमफ्राय बिबनाङा जोंहा जायासै आरो चावमिन जानो बायो ओरै होननानै। ओमफ्राय नै आंना फिसालाया बेसेबा गावहासो नायदावलायनाय जायो आरो सामस लालायनानै। ओमफ्राय आंहा नै अबाव जिरायगोन अबाव जिराया जालायलांबाय आरो। ओमफ्राय नै जोङो जानानै ओंखारबोबाय एबार बाथौ फुजायाव दसे हाबलांसै ओरै होननानै बाथौ फुजाखै जोङो थांबाय आरो लोगोफोर एकदमबारे अखायाबो दा हाथ'वाखै नालाय एसे बेरायलांनोसै होननानै। ओमफ्राय बाथौ फुजायावबो ओरैहाय बिराद मानसि आरो ओजोंबो मानसियानो मानसि लोगोफोर एकदमबारे बोथोर जेवल'नायजों मानसिया बुंनाङा आरो। ओमफ्राय नैयाव आरो मा होनो सल' खनबाय दं आरो बिराद मोजां सल' खनबाय दं आरो इयावबो। ओमफ्राय जोङो ओरैहाय दसे गासिखौबो नायस्रांलांनोसै फैबायबो थानाय जाया नालाय फैनायावनो एसे गिदिंस्र'ना लानोसै होननानै जों ओइखैजा गिदिंहैबाय आरो दायो। ओमफ्राय नै मानसिफोरा नै दै गनो बिराद सेलफि लादो मालायफोरा भिडिअ लादो आयु जोंफोरा गैया एख' सेलफि आरो भिडिअ लानायानो माबानाय फट' खेबनायानो जायासै जोंनिया गथ'जों गथायजों आरो मा फट' थिखांबावनो नङा होमबा। हाजार देलायबाबो हाजार गानबाबो जोमबाबो बे फिसाया थाखागोनानो आखायाव नङा होमबा लोगोफोर फिसा गोनांजोंलाय मा जाबावनो। ओमफ्राय जोङो ओरैनो गिदिंस्र'नानै ओंखारबोबाय आरो दायो। जों दायो न'आव थांनोसो होननानै ओंखारबोबाय आरो दसे ओरैनो माबाखौ सल'खौबो दसे नायबोबाय खोनासंबोबाय दोंसेसो खोनासंनानै जों लामाखै ओंखारबोबाय आरो नै बाथौ फुजानिफ्राय थांनोसै आरो लोगोफोर। अके बाय बाय लोगोफोर हेपि दुर्गा फुजा नोंथां।